बे भिडिअखौ रावबो रेगुलार फरायसाफोरनि थाखाय बानायनाय जायाखै। बर' हारिनि सोलोंथाइ बाख्रिखौ फेहेरनायाव मुथासे बिहोमा होनायनि थांखियैसो बानायनाय जादों। गोदान मोनसे थाखोसिम गासैखौ बरायबाय आरो दिनैनि थाखोखौ जागायनो आखायाव लाबाय। दिनै जोङो सोंनाय बिदां 3.5 इनिनो 4 नाम्बारनि रमान नाम्बार 3 निफ्राय जागायलांगोन। थांनाय थाखोआव जोङो 4नि रमान नाम्बार 2 सिम बानायखादोंमोन आरो जुदि नैबे लेसन 3 बा चेप्टार 3 नि अबेबा मोनसे थाखोनि भिडिअखौ सिगां नायाखैमोनब्ला आरो जुदि दा नायनो गोसो दङब्ला अब्लानिया आङो गासैबो भिडिअनि लिंकखौनो नैबे भिडिअनि डेसक्रिप्शनाव होना दोनखादों। डेसक्रिप्शनाव थांनानै बैफोर लिंकजों गोसोबायदि फारि फारियै भिडिअफोरखौ नायलांनो हागोन। दा आङो नैबे दिनैनि थाखोखौ जागायनो आखायाव लाबाय। बेयाव होनदो सोंथिया ओरैबायदि ज'सा मोनसे आनजादाव मोनफ्रोम गेबें फिननायनि थाखाय 3 नम्बर आरो मोनफ्रोम गोरोन्थि फिननायनि थाखाय 1 नम्बर खोमानानै 40 नम्बर स्कर खालामो। जिदु मोनफ्रोम गेबें फिननायनि थाखाय 4 नम्बर होयोब्ला आरो मोनफ्रोम गोरोन्थि फिन होनायनि थाखाय 2 नम्बर दानख'नायमोनब्ला अब्ला ज'सा 50 नम्बर स्कर खालामगौमोन। आनजादाव बेसेबां सोंनाय दंमोन। दा बे मा खालामदो ज'सा जेसेबां सोंथि दङ गासैखौबो इयो बानायजोबदो आरो खायसेया थार जादो गेबें जादो खायसेया गोरोन्थि जादो। फार्स्ट खेबसेयाव गेबेंनि थाखाय 3 नम्बर होदोंमोन आरो गोरोन्थिबाथाय बेसे 1 दानख'लांबाय थायो 1 खमिलांबाय थायो आरो ओमफ्राय टटेल इयो इफोरबायदि 40 नाम्बार मोनदो। थिग बिदिनो उननि खेबसेयाव जुदि थार फिननायनि थाखाय 4 नम्बर आरो गोरोन्थिनि थाखाय 2 नम्बरा जुदि माइनास थाङोब्लाथाय अब्लाथाय ज'सा 50 नम्बर स्कर खालामगौमोन होनना बुंदो। आनजादाव बेसेबां सोंनाय दंमोन बेखौ दिहुननांगौ। अब्लाथाय जोङो मा हमना लानांगोन गिबियावनो हमना लाबाय जों बेयाव थार फिननाया बेसे बेनि उनाव गोरोन्थि फिननाय बेसे होदो इखौ हमना लानांगोन आरो हमना लाबाय थार फिननाय समान x आरो थार फिननायखौ x होदो आरो गोरोन्थि फिननाय y आरो ना। अब्लाथाय जोंहा गासै सोंनाय बेसे दं बेनिखायनो गासै सोंनाय बा गासै सोंथि आरो गासै सोंथि बा गासै सोंनाया बेसे दं मोनबेसे सोंनाय होनदोंना सोंनायखौनो लिरबाय आं बेनिखायनो गासै सोंनायाव बेसे थागोन सोंनाय थाब्लासो फिननाय होगोन इयो बेनिखायनो थार फिननाया x आरो गोरोन्थि फिननाया y नालाय टटेल बेसे जागोन x + y जागोन। सोंथिया थार फिननाय होनायनि सोंथिया बेसे थागोन x ता थार फिननाय होदो नालाय सोंथियाबो x ता थागोन आरो गोरोन्थि फिननायखौ y ता होदो नालाय मा गोरोन्थि फिननायनि थाखाय सोंथिया बेसे थागोन y तायानो थागोन। थामहिनबा टटेल लोगो नांना बेसे सोंथि जागोन x + y थागोन। गासै सोंनाया बेसे जागोन x + y। दा होमबाथाय जों सोंथि बायदियै फैनोसै। सोंथि बायदियै मा होनदों नायनि जों सोंथि बादियै इयाव होनना बुंदों नाय ज'सा मोनसे आनजादाव मोनफ्रोम गेबें फिननायनि थाखाय बेसे 3 नम्बर आरो मोनफ्रोम गोरोन्थि फिननायनि थाखाय 1 नम्बर खोमानानै बेसे 40 नम्बर स्कर खालामबाय होनना बुंदों। अब्लाथाय नाय थार फिननायखौ बेसे होदो x होदो ना गोरोन्थि फिननायखौ बेसे होदो y होदो। थार फिननाया बेसे x जादो इना ओमफ्राय गोरोन्थि फिननाया बेसे y जादो। दा थार फिननायनि थाखाय बेसे होयो थार फिननायनि थाखाय 3 नम्बरै होयो बेनिखायनो थार फिननायजों बेसे 3खौ सानजाबना होनांगोन। ओमफ्राय उनाव नैबे इ जाबाय गोरोन्थि फिननायनि थाखाय मा होनना बुंदो आरो गोरोन्थि फिननायनि थाखाय 1 नम्बर खोमानानै होनना बुंदो। माने नैबे गोरोन्थि फिननाय होदो ना अब्ला इनि थाखाय बेसे नाम्बारै दानख'जायोनो 1 दानख'जायो माने आरो 1 दानख'जायोमोन नालाय मोनफ्रोमबो गोरोन्थि फिननायाव बेसे थांदों ना 1 नाम्बारै खम जालांबाय दं आरो खम जानाय नालाय मायाव माइनास होनांगोन। माने इयो थार फिननायखौ लिरनानै 3x मोन्दोंमोन नाथाय गोरोन्थि फिननाय y ता लिरदों ना इयाव 1 माइनास जालांदों ना 1 माइनास जालांदों नालाय -1खौ नै y जो सानजाबना हो। अब्लाथाय बेसे मोनदों इयो टटेल 40 मोनदों आरो टटेल 40। दा इखौ जों साजायना मोनसे समानथाय खालामनो हागोन 3x थाबाय नैबे -1 * y ओमफ्राय मा खालामनो हायो इ जे +40 आगसिखै लाबोबा मा जागोन इयो -40 जाफैगोन आगदाखै जेबो गैला माने 0 इयो 1 नाम्बार जाबाय समानथाय 3x थाबाय माइनास थाबाय 1 * y आनो
प्लस 40 जों फैबा माइनास 40 जाबाय इक्वल थाबाय आगदाखै जेबो गैला माने 0 आरो गुबुन मोनसे नेक्स्ट मोनसे कन्डिशनाव फै इ मोनसे कन्डिशनाव आरो मा होनना बुंदोंनाय गेबें फिननायनि थाखाय 4 नम्बर ओमफ्राय मोनफ्रोम गोरोन्थि फिननि थाखाय बेसे 2 नम्बरै दानख'यो होनना बुंदों आरो दायो थार फिननायखौ बेसे दो x होदो ना ओमफ्राय गोरोन्थि फिननायखौ बेसे दो गोरोन्थि फिननायखौ y होदो आरो दा माबायदि होनदो सोंथिया जे थार फिननायनि थाखाय बेसे नम्बरै मोनगोन नैयो गेबें फिननायनि थाखाय 4 नम्बर मोनगोन थामहिनबा गेबें फिननाया x दा नालाय 4 सानजाब x नम्बर मोनदोंमोन नाथाय गोरोन्थि फिननाय y ता होदोना गोरोन्थि फिननायाव बेसे थाङो 2 नम्बरै दानख' जायो होनना बुंदों बेनिखायनो y ता गोरोन्थि फिननाय होदो नालाय 2 into y मोनसे गोरोन्थि फिननायाव बेसे 2 नम्बरै थाङो नालाय बेनिखायनो गोरोन्थि फिननायाव y ता बेनिखायनो 2 नम्बरै थांनायखाय 2y जाबाय आरो लोगोसे जिहेतु इयो खमिलाङो नालाय ना बेनिखायनो इयाव माइनास होनांगोन आरो मानो होनबाथाय दानख'नाय मोनब्ला होनना बुंदों माने 2 नम्बरै दानख'यो नालाय बेनिखायनो y ता फिननायनि थाखाय बेसे नम्बर 2y आ दानख' जागोन आरो अब्लाथाय बेसे मोनोमोननो बेफोरबायदि जुदि जानाय मोनब्ला 50 मोनोमोननो 50 अब्लानिया जों इखौ साजायनानै आरो मोनसे समानथाय खालामगोन नैबे याव एसे साजायनाबो लानो हानाय अबस्था दं दंनायालाय आरो जुदि साजायाबालासिनो डाइरेक्ट बानायबा डाइरेक्टबो बानायनो हायो जेबो खोथा गैया इ जाबाय 4x थाबाय माइनास थाबाय नै 2y थाबाय प्लास 50 आगदाखै दंना आगसिखै फैबा मा जागोन इयो माइनास 50 जागोन आरो आगदाखै जेबो गैला माने 0 इयो 2 नम्बर समानथाय जाबाय नाय 4x आ थाबाय माइनास 2y आ थाबाय प्लास 50 आ आगसिखै फैनायखाय माइनास 50 जाबाय इक्वल्स टू ओजा जेबो गैला माने 0 बेखिनिया 1 नम्बर आरो 2 नम्बर समानथाय जों मोनबाय एबार दा बेनिफ्राय दा जोङो x आरो y नि मानखौ माबोरै दिहुननो हायो c आरो 2 निफ्राय जों इखौ जायखिजाया दानखाव सानजाब आदबजों बानायनो हायो बा फस्लायनाय आदबजों बानायनो हायो आरो मोनसे खोमोरनाय आदब दा जोङो जिहेतु 3.5 आव दानखाव सानजाबखौनो बानायबाय दंमोन नालाय दानखाव सानजाब आदबजोंनो 1 आरो 2 निफ्राय जोङो x आरो y नि मानखौ दिहुनना लागोन आरो माबोरै अबे आदब बाहायगोन जों दानखाव सानजाब आदब दानखाव सानजाब आदब दानखाव सानजाब आदबखौ जों बाहायगोन इयाव दानखाव सानजाब आदब बाहायबाथाय मा लायोमोन जोङो गिबियावनो y खौ लायो 1 खौ लायो x खौ लायो आरो y खौ लायो आरोना नैबे मा लिगोन जों y नि गाहायाव जोङो y नि थादेरफोरखौ लिगोन दा याव नै 1 नम्बर समानथायाव फाय x नि थादेरा मा 3 x नि थादेरा 3 नालाय नै x नि गाहायाव 3 खौ हो ओमफ्राय नाव y नि थादेरा जेबो गैया माने 1 आरो माइनास दं माने मा माइनास 1 बेखायनो y नि गाहायाव माइनास 1 हो ओमफ्राय नाव नैबे 40 दिदोम बिदोबा 40 इबो माइनास बाव माइनास 40 बेनिखायनो नैबे 1 नि गाहायाव माइनास 40 खौ हो नेक्स्टआव जोङो 2 नम्बर समानथायाव फैनि x नि थादेरा मा दं इयाव x नि थादेरा दङ 4 बेनिखायनो नैबे x नि गाहायाव 4 खौ लिरना हो नेक्स्ट जों नायबाय y नि थादेरा मा दं y नि थादेरा दं नैबे 2 आरो सिगाङाव माइनास दं थामहिनबा माइनास 2 बेखायनो y नि गाहायाव माइनास 2 खौ हो नै y नि गाहायाव माइनास 2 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 ओमफ्राय आरो नाय दिदोम बिदाब मा दं इयाव माइनास 50 दंना दिदोम बिदाबा माइनास 50 नालाय 1 नि गाहायाव माइनास 50 खौ लिरनानै हो दा जों बेनि हेफाजाबावनो x आरो y नि मानखौ दिहुनलांसिगोन आच्छा बेखौ आङो ससेखौ इयाव बानायला नैयावनो बानायनोसै आं ससेखौ नै साइडखौनो बेखौ नङाबाबो जासिगोन नाय जोंना माबायदि दिहुननाया बेनिखायनो होबाय x नि थाखाय मोनसे बोखाव खोन्दो फैगोन y नि थाखाय मोनसे आरो c नि थाखाय मोनसे नाय गिबियावनो मा फैगोन नैबे x नैबे y आरो नैयाव 1 फैगोन आरो गिबियावनो ओरैहाय माइनास 1 जो माइनास 50 खनाजों खना सानजाब माइनास 1 इनटु माइनास 50 नियम बायदि माइनास मोनसे फैखायो माइनास मोनसे फैबाय नेक्स्ट मा फैगोन माइनास 2 इनटु माइनास 40 माइनास 2 इनटु माइनास 40 बे जाबाय फैबाय जोंना x नि गाहायाव मा लिरबाय जों माइनास 1 इनटु माइनास 50 माइनास 1 इनटु माइनास 50 नियम बायदि माइनास फैखायो माइनास 2 इनटु माइनास 40 माइनास 2 इनटु माइनास 40 नेक्स्ट y नि गाहायाव मा फैगोन y नि गाहायाव फैगोन इयो माइनास 40 जो 4 सानजाब
माइनास 40 into 4 माइनास 40 जो 4 सानजाबबाय माइनास 40 into 4 ओमफ्राय नेम बायदि माइनास मोनसे फैखायो लाबाय जों एबार मा फैगोन माइनास 50 into नैबे 3 माइनास 50 जो 3 सानजाबगोन माइनास 50 into 3 माइनास 50 into 3 जाबाय एबार नेक्स्ट 1 नि गायाव मा फैगोन नैबे 3 into माइनास 2 3 into माइनास 2 एबार माइनास मोनसे नियम बायदि फैखागोन 3 into माइनास 2 लाबाय माइनास मोनसे फैखाबाय एबार मा 4 into माइनास 1 4 into माइनास 1 4 into माइनास 1 दा जों इखो मा खालामनोसै x थाबाय y थाबाय 1 थाबाय ओमफ्राय माइनास इनटु माइनास मा जाखो प्लास जाबाय ना माइनास इनटु माइनास प्लास 1 into 50 50 माइनास इनटु माइनास प्लास प्लास इनटु माइनास माइनास आरो 2 into 40 80 खेबसे नायबावखानि माइनास इनटु माइनास प्लास 1 into 50 50 माइनास इनटु माइनास प्लास प्लास इनटु माइनास माइनास 2 into 40 80 एबार नैयाव फैदो माइनास थाबाय सिगाङाव 40 into 3 बेसे 160 सरि 40 into 4 सरि दे माइनास थाबाय ओमफ्राय 40 into 4 बेसे 160 माइनास इनटु माइनास प्लास जाबाय एबार मा 50 into 3 बेसे 50 into 3 150 खेबसे नायबाव माइनास थाखाबाय 40 into 4 160 माइनास इनटु माइनास प्लास 50 into 3 150 नैयाव 3 into माइनास 2 माइनास 6 माइनास इनटु माइनास प्लास 4 into 1 4 नायबावबाय जों 3 into माइनास 2 माइनास 6 माइनास इनटु माइनास प्लास 4 into 1 4 बेखिनि अब्लाथाय जों नायनि मा थाखो गोजौआवथ' x थाबाय नैबेयाव y थाबाय आरो मोनसेयाव 1 थाबाय ना 50 निफ्राय माइनास 80 थांबा बेसे माइनास 30 50 निफ्राय माइनास 80 थांबा बेसे माइनास 30 थिग बिदिनो नैयाव माइनास 160 प्लास 150 मोनसे माइनास मोनसे प्लास नालाय गेदेरनिफ्राय उन्दैखौ माइनास खालाम 160 निफ्राय 150 थांबा बेसे 10 नाथाय देरसिननि सिगाङाव मा दं माइनास दं माइनासआ थाबाय नेक्स्ट बेयाव फै से दं गोजौआव ना एथ' माइनास 6 प्लास 4 बेसे जागोन मोनसे माइनास मोनसे प्लास गेदेरनिफ्राय उन्दैखौ माइनास खालाम 2 निफ्राय 4 थांबा बेसे 2 नाथाय देरसिन सिगाङाव मा सिन दं माइनास दं थाबाय एबार जों मा खालामगोन दानिया नै फार्स्टनि बोखावखोन्दोजों लास्टनि समान लिरगोन ओमफ्राय सेकेन्ड बा गेजेरनि बोखावखोन्दोजों लास्टनिजों समान लिरगोन अब्लानो x आरो y नि मान ओंखारलांगोन नै दा बानायना होनसै आं ससेखौ दानिया होननानै दानिया मा जाबाय x by minus 30 x by minus 30 is equals to नैबे 1 by minus 2 1 by minus 2 आरो मोनसेया मा जागोन y by मा दं y by minus 10 दं is equals to 1 by minus 2 मा खालामबाय जों फार्स्टनिजों लास्टनिजों समान लिरबाय x by minus 30 जो 1 by minus 2 जो x by minus 30 आरो 1 by 2 आ समान ओमफ्राय y by minus 10 जो 1 by minus 2 y by minus 10 जो 1 by minus 2 जो समान होमबाथाय जों मा मोनो इखौ नायगोन एबार आगसि एकदा गाहायनिया माइनास माइनास केन्सेल नैबे अब्लानिया नाय 2 जो 2 रान बेसे मोनगोन से मोनगोन 2 जो 2 खालामबा बेसे से 2 जो 30 खालामबा बेसे 15 माने गाहायनि मोननैखौबो मा खालामदो 2 जो रानदो 2 जो 2 राननायाव 1 2 जो 30 खौ राननायाव 15 अब्ला मा थाखो गोजौआव x थाबाय गाहायाव थाबाय 15 गोजौआव 1 थाबाय गाहायाव थाबाय 1 खेंस्ला सानजाबना हो x into 1x 15 into 1 15 आबार इयाव थिग बिदिनो मा खालाम 2 जो 2 रान बेसे मोनगोन 2 जो 2 खौ रानबाथाय 1 आरो 2 जो 10 खौ रानबा बेसे 5 मा खालामदो जों 2 जो 2 खौ राननायाव 1 2 जो 10 खौ राननायाव बेसे 5 थामहिनबा मा मोनखो नैबे गोजौआव y थाबाय गाहायाव मा थाबाय 5 थाबाय इक्वल्स टु ओजा गोजौआव 1 गाहायाव 1 खेंस्ला सानजाबना हो y into 1 y 5 into 1 5 होमबाथाय मा मोनबाय जों x आ 15 y आ 5 मोनबाय आरो होमबाथाय जोंखौ मा दिहुननो होदोंमोन आनजादाव बेसेबां सोंनाय दं बेनिखायनो आनजादाव गासै सोंनाय आनजादनि गासै सोंनाय बेनिखायनो आनजादनि गासै सोंनाय बान जागोन बेनिखायनो आनजादनि
गासै सोंनाय मामोनलाय गासै सोंनाया x + y मोन बे जाबाय थार मोननि गोरोन्थिमोन थार आरो गोरोन्थि दाजाबनानै गासैबो फैयोमोन x आ बेसे 15 प्लस y आ बेसे y आ जाबाय 5 अब्ला बे जाखो 15 + 5 बेसे 20 थामहिनबा आनजादाव बेसे टटेल 20टा सोंनाय दंमोन बेनिनो 15खौ गेबेङै बानायदो 5टाखौ गोरोन्थियै बानायदो आरो अब्लाथाय जोंहा 4 नि रमान नाम्बार 3 आ जोब्बाय नेक्स्ट जोङो फैगोन 4 नि रमान नाम्बार 4 आव एबार जों लाबाय नैबे रमान नाम्बार 4 नि सोंथिखौ इयाव दोननाय मोनसे हाइवेआव ए आरो बी जायगाया 100 किल'मिटार गोजानाव दं गंसे गारिया ए निफ्राय आरो गुबुन गंसेया बी निफ्राय एखे समावनो खारजेनबाय जुदि गारिफोरा एखे दिगाव गुबुन गोख्रैथियाव खारो बिसोर 5 घन्टायाव लोगो मोनलायो जुदि बिसोर गंसेया गुबुन गंसेनि फारसे गावजों गाव खारलाङो बिसोरो 1 घन्टायाव लोगो मोनलायो गंनै गारिनि गोख्रैथिया बेसेबां दा होमबाथाय जों मा खालामनि गिबियावनो गारि गंनैनि गोख्रैथिखौ हमना लानि मोनसेया ए निफ्राय जागायदों मोनसेया बी निफ्राय जागायदों हमना लाबाय ए निफ्राय जागायनाय गारिनि गोख्रैथि is equals to ए निफ्राय जागायनाय गारिनि गोख्रैथि equals to जेनेबा x km/h लाबाय आरो x km/h बिदि लाबाय आरो बी निफ्राय जागायनाय गारिनि गोख्रैथि समान बेखौ जों मा लाबाय y km/h लाबाय आरो y km/h अब्लाथाय मा जागोन नाय से निफ्राय जागायनाय गारिनि गोख्रैथिया जुदि x km/h ब्लाना अब्ला बेनि ओंथिया मा जे 1 घन्टायाव बेसे खारहैयो x किल'मिटार खारो बिदि जाबाय आरो बी निफ्राय जागायनाय गारिया बेसे y km/h नालाय बिनि गोख्रैथिया बेनिखायनो 1 घन्टायाव बेसे खारगोन इयो y किल'मिटार खारगोन आरो बेनिखायनो जों इखौ लिरगोन बेनिखायनो ए निफ्राय जागायनाय गारिया 1 घन्टायाव थाङो समान बेसे x किल'मिटार माने ए निफ्राय जागायनाय जाय गारि ना बे 1 घन्टायाव बेसे x किल'मिटार थांगोन मानो होनबा ए निफ्राय जागायनाय गारिनि गोख्रैथिया बेसे x km/h माने मा 1 घन्टायाव x किल'मिटार थाङो अब्लाथाय नाय बेनिखायनो मा जागोन ए निफ्राय जागायनाय गारिया ना 1 घन्टायाव जुदि x किल'मिटार खारोब्ला एबार 5 घन्टायाव बेसे खारगोन इखौबो दिहुनना लाखानि 5 घन्टायाव थाङो समान नाय 1 घन्टायाव बेसे 1 घन्टायाव x अब्लाथाय 5 घन्टायाव बेसे जागोन 5 घन्टायाव जागोन 5x किल'मिटार 1 घन्टायाव x बाथाय 5 घन्टायाव बेसे जागोन 5x किल'मिटार जागोन आरो अब्लाथाय थिग इदिनो नायनि आरो बी निफ्राय जागायनाय गारिया एबार 1 घन्टायाव थाङो समान बेसे थांगोन बी निफ्राय जागायनाय गारिया 1 घन्टायाव बेसे थांगोन y km/h नालाय 1 घन्टायाव बेसे थांगोन इयो y किल'मिटार बारलांगोन थामहिनबा y किल'मिटार थांगोन आरो y किल'मिटार बेनिखायनो बी निफ्राय जागायनाय गारिया 5 घन्टायाव बेसे थांगोन 5 घन्टायाव थांगोन बेसे 1 घन्टायाव जुदि y बा बेसे थांगोन 5 घन्टायाव 5y थांगोन बियो बी निफ्राय जागायनाया दा होमबाथाय एबार सोंथि बायदि मा फैयो जों बेखौ नायलायनोसै सोंथि बायदि होननानै जानो बानायनानैसै आं सोंथि बादियै ससेखौ सोंथि बादियै दा सोंथि बायदि मा होनदों गारिया होनना बुंदों ना फार्स्टआवनो नाय गंसे गारिया ए निफ्राय आरो गुबुन गंसेया बी निफ्राय एखे समाव खारजेनबाय जुदि गारिफोरा एखे दिगाव गुबुन गुबुन गोख्रैथियाव खारो 5 घन्टायाव बिसोरो लोगो मोनलायो माने मा होनना बुंदों मोनसे ए निफ्राय खारदों मोनसे बी निफ्राय खारदों आरो ना आनैयाव सावगारिजों फोरमायना होदों नाय दा हमना ला नैयो इ जाबाय ए बिन्दो आरो नै ए बिन्दो नै जाबाय बी बिन्दो आरो दा मा होनदों इयो ए बिन्दो नै बी बिन्दो
बी बिन्दोनिफ्राय गंसे गारिया खारदो ए निफ्रायबो खारदो एखे समावनो खारदो आरो ए आरो बी नि गेजेराव बेसेनो जानथाया ए आरो बी नि गेजेरनि जानथाया बेसे 100 होनना बुंदो 100 किल'मिटार हो अब्लाथाय बी निफ्राय ओरै लासै लासै खारगासिनो दं आरो नै एसे गोख्रैसिन खारनांगोन अब्लासो मा जागोन इखौ अबेबा मोनसे जायगायाव लोगो मोनहैगोन आरो नै माने बी निफ्राय खारनाया बेसे खारदो y किल'मिटार पार आवारजों खारदो आरो y किल'मिटार पार आवारजों खारदो ओमफ्राय नैबे ए निफ्राय खारनाया बेसे x किल'मिटार पार आवार गोख्रैथिजों खारदो आरो अब्लानिया मा जागोन नाय इसोरो ए निफ्राय खारनाया x किल'मिटार पार आवारजों खारदो बी निफ्राय खारनाया बेसे y किल'मिटार पार आवारजों खारदो इसोरो जेतिया खारबाय थादोना एखे समावनो ओरै जागायदो नै बी निया लासै लासै खारदो ए निया एसे गोसासिन खारदो नालाय इखो लोगो मोनहैबाय आरो इखो लोगो हमहैनो बेसे नांदोनो 5 घन्टा अब्लाथाय x किल'मिटारनिया 5 घन्टायाव बेसे गोजान खारदो 5 घन्टायाव बेसे खारदो जों दिहुनखादो ना ए निफ्राय जागायनाया 5 घन्टायाव बेसे 5x खारदो आरो 5x किल'मिटार खारदो नै ओमफ्राय y किल'मिटारजों खारनाया बेसे थांदो 5 घन्टायाव 5y थांदो 5y मोनहैदो आरो अब्लाथाय दा ओरैबायदि नाय दा ए निफ्राय थांनाया 5 घन्टायाव बेसे 5x थांबाय आरो y निफ्राय नै बी निफ्राय खारनाय जाय y किल'मिटार पार आवार गोख्रैथि खारदो इयो 5 घन्टायाव बेसे 5y थांदो आरो अब्लाथाय जानथाया बेसे जागोन नै 5x निफ्राय जुदि जोङो नैबे 5y खौ दानख'यो ना 5x निफ्राय 5y खौ दानख'बाथाय बेसे जागोन दा ए आरो बी नि गेजेरनि जानथाया बेसेखा 100 खा नंगौना दा माने नैबेनिफ्राय इयालागै जेसे गोजान जादो इनिफ्राय इयालागै जेसे गोजान जादो इनिफ्राय इयालागै जेसे गोजान जादो बिखौ जुदि नै बी निफ्राय इयालागै बेसे गोजान इखौ दानख'बा बेसे मोनखागोन 100 किल'मिटार मोनखागोन मानो होनबाथाय बेसे इसोरनि गेजेराव फाराग दं बेसे 100 नैयो x आ बेसे x किल'मिटार पार आवारजों खारनाय थांबाय ए जाय ए बिन्दोनिफ्राय खारदो इयो बेसे गोसासिन खारनांगोन इयो 100 किल'मिटार बांसिन खारखानांगोन आरो बेनिखायनो इयो 5 घन्टायाव 5x थांदो नालाय बेनिफ्राय नैबे 5y खौ दानख'बाथाय बेसे जों बेसे मोनगोन 100 मोनगोन आरो 100 मानो 100 मोनगोन मानो होनबा नै ए निफ्राय खारनाया दि 100 किल'मिटार बांसिन खारनांबायना बेनिखायनो 100 किल'मिटार बांसिन खारनांबाय नालाय बेनिखायनो इनिफ्राय इयालागै जेसे गोजान बेखौ इयो 5x आरो बेखौ जुदि नै बेनिफ्राय बेयालागै जेसे गोजान 5y इखिनिखौ दानख'नाबा बेसे 100 मोनगोन मानो होनबा इसोरनि गेजेरनि फारागा बेसे 100 खा बेनिखायनो जोङो सोंथि बायदि फार्स्टआव मा मोनगोन 5x - 5y = 100 मोनगोन आरो 5 घन्टायाव ए निफ्राय थांनाया 5x थांदो ओमफ्राय बी निफ्राय थांनाया 5y थांदो आरो 5x निफ्राय 5y खौ दानख'बा बेसे मोनगोन 100 किल'मिटार मोनगोन मानो होनबा इसोरनि जितु फारागखा ए आरो बी नि फारागा बेसेखा 100 किल'मिटार बाराखा आरो ए निफ्राय जागायनाया बेसे 100 किल'मिटार बांसिन खारखानांगोन बी निफ्राय खारनायनिख्रुइ बे आरो बेखायनो इखौ मोनबाय एबार जों इखौ नांगौ जायो साजायनो हागौ ओरैबायदि 5 खौ कमन लाबा लानो बायो मा फैगोन होनबा x - y फैगोन ओजा 100 थागोन नाय 5 कमन लादो मोननैनिफ्रायबो 5 * x 5x माइनास थाबाय 5 * y 5y ओजा 100 इक्वल थाबाय 100 थाबायना बेयाव ब्रेकेटनिखौ लाखिना होसुन x - y खौ ओजानि 100 खौ नैबे बाया रानैसिगोन अब्ला मा मोनगोन x - y = बेसे 5 जों 100 रानबा बेसे 20 मोनो बेसे 20 अब्लाथाय मा जागोन इयाव x - y प्लस 20 आ जों फैबा -20 जागोन = 0 बेखौ जों मा खालामगोन 1 नाम्बार खालामना दोनगोन आरो एबार नेक्स्ट मोनसेयाव फैलायगोन जोङो नेक्स्ट मोनसे कन्डिशनाव एबार मा होनदो इखौ नायनि नेक्स्ट मोनसे कन्डिशना होनदो नाय इथ' ए बिन्दो नै बी बिन्दो आरोना इसोरनि गेजेरनि जानथाया बेसेखा इसोरनि गेजेरनि जानथाया 100 किल'मिटारखा आरो 100 किल'मिटार ओमफ्राय मा होनदो जुदि बिसोरो गंसेया गुबुन गंसेनि फारसे गावजों गाव खारलाङो बिसोर 1 घन्टायाव लोगो मोनलायो माने नैबे ए निफ्राय जागायना ओजोंआ खारगोन बी निफ्राय जागायना ओजोंआ फैगोन मोखांजों मोखां फैगोन ओमफ्राय बिसोरो इयाव लोगो मोनलायगोन आरोना लोगो मोनलायबा मा जागोन नाय 1 घन्टायाव ए निफ्राय खारनाया 1 घन्टायाव बेसे गोजान खारदो 1 घन्टायाव बेसे थाङोनो x किल'मिटार थाङो इनिफ्राय लागै बेसे x किल'मिटार खारबाय इयो 1 घन्टायाव आरो बी निफ्राय खारनाया बेसे 1 घन्टायाव y किल'मिटार खारदो थामहिनबा इनिफ्राय लागै बेसे y किल'मिटार फैदो आरो होमबा नाय इनिफ्राय लागै इ थांबाय x इनिफ्राय लागै थांबाय y ना दा x इ थांनाय जानथाय आरो इ थांनाय जानथाय मोननैखौ दाजाबा बेसे जागोन मोननैखौ दाजाबा बेसे 100 किल'मिटार जागोन मानो होनबा नै बिन्दो आरो इ बिन्दो
इ मोननै बिन्दोनि जानथाया बेसे 100 किल'मिटारखा बेनिखायनो नैबे ए निफ्राय फैनाय जानथाय आरो बि निफ्राय फैनाय जि जानथाय मोननै जानथायखौ सुना नायबा बेसे 100 मोनखागोन बेनिखायनो मा फैगोन याव x + y = 100 फैगोन आरो इयो मानो होनबा ए निफ्राय फैनाया जेसे फैदो y निफ्राय जेसे फैदो मोननैखौ दाजाबा 100 मोनखागोन मानो होनबा ए आरो बि नि जानथाया बेसे 100 किल'मिटार बेनिखायनो नेक्स्ट मोनसे कन्डिशन मा फैगोन x + y = 100 आरो होनना लिरना होबाय आरो x + y = बेसे 100 आरो इखौ साजायना लिरबा मा जागोन x + y थाबाय प्लस 100 आ जों फैबा माइनास 100 इयो जाबाय बेसे 2 नाम्बार समानथाय x + y = 100 मोन x + y थाबाय प्लस 100 आ जों फैनायाव माइनास 100 जाबाय इक्वल ओजोंहा जेबो गैला माने = 0 थालांदो दे = 0 इ थालांदो आगदाखै जेबो गैला माने मा = 0 एबार जों दा इखौ अबे नियमजों बानायगोन जों 3.5 आव दानखाव सानजाब आदबजोंनो बानायगासिनो दंखायो नालाय दानखाव सानजाब आदबजों बानायगोन बेखौ दा जोङो दानखाव सानजाब आदबजों बानायलांनि दानखाव सानजाब आदब दानखाव सानजाब आदबजों जों बानायगोन आरो इखौ दानखाव सानजाब आदबजों बानायबाथाय मा लायोमोन जों y लाबाय 1 लाबाय x खौ लाबाय आरो y खौ लालायबाय ना मा खालामो जोङो y नि गाहायाव y नि थादेरफोरखौ लिरो 1 नि गाहायाव दिदोम बिदाबफोरखौ लिरो x नि गाहायाव x नि थादेरफोरखौ लिरो y नि गाहायाव y नि थादेरफोरखौ लिरो से नाम्बार समानथायाव फै नैबे x नि थादेर जेबो गैया माने 1 x नि गाहायाव खायनो 1 खौ हो y नि थादेरा जेबो गैया माने 1 आरो सिगाङाव माइनास माने -1 y नि गाहायाव -1 फोरखौ लिर -1 दिदोम बिदाब हिसाबै मा दं -20 दं 1 नि गाहायाव -20 खौ लिर नेक्स्ट नियाव फै 2 नाम्बार समानथायाव x नि थादेरा जेबो गैया माने 1 बेनिखायनो x नि गाहायाव 1 खौ लिर y नि थादेरा मा दं 1 दं जेबो गैया माने 1 प्लास दं नालाय +1 y नि गाहायाव +1 एबार दिदोम बिदाबा मा दं -100 1 नि गाहायाव बेखायनो -100 खौ हो स' दा जोङो दिहुनलांनांसिगौ आरो नियमजों x नि थाखाय y नि थाखाय आरो 1 नि थाखाय बोखावखोन्दो मोनथाम x नि थाखाय y नि थाखाय आरो 1 नि थाखाय बोखावखोन्दो लाखाबाय जों बोखावखोन्दो लागोन दा होमबाथाय गिबियावनो सानजाबदो -1 जों -100 सानजाब -1 * -100 -1 * -100 माइनासआ नेम बायदि फैखागोनानो ओमफ्राय 1 * मा -20 1 * -20 -1 * -100 -1 * -100 माइनासआ नेम बायदि फैगोन 1 * -20 1 * -20 y नि गाहायाव मा लिरगोन नैबे -20 * 1 -20 * 1 नेम बायदि माइनासआ फैखायो एबार मा फैगोन -100 * 1 -100 * 1 एबार नेक्स्ट 1 नि गाहायाव मा लिरगोन नैबे 1 * 1 नेम बायदि माइनास फैखागोन 1 * -1 1 * -1 बे आरो मा खालामबाय जों -1 * -100 -1 * -100 माइनासआ नेम बायदि फैगोन 1 * -20 1 * -20 ओमफ्राय उनाव नेक्स्ट y नि गाहायाव -20 * 1 -20 * 1 नेम बायदि माइनास फैबाय -100 * 1 -100 * 1 नेक्स्ट 1 नि गाहायाव मा फैगोन 1 * 1 माइनास मोनसे फैबाय 1 * -1 1 * -1 बेयो एबार जों नायगोन मा फैयो x थाबाय y थाबाय 1 थाबाय नै माइनास * माइनास प्लास 1 * 100 100 आनो माइनास * माइनास प्लास 1 * 20 20 आनो -20 * 1 -20 आनो माइनास * माइनास प्लास 100 * 1 100 नेक्स्ट 1 * 1 1 माइनास * माइनास प्लास 1 * 1 1 आनो जों नायबाय आरो खेबसे दाय माइनास * माइनास प्लास 1 * 100 100 माइनास * माइनास प्लास 1 * 20 20 माइनास 20 * 1 -20 माइनास * माइनास प्लास 100 * 1 100 1 * 1 1 माइनास * माइनास प्लास 1 * 1 1 होमबाथाय नेक्स्ट जोङो इखौ ओजोंहा सेफायजोबना नायनोसै मा फैयो
x y 1 नैबे x y 1 आरो खो लिरबाय 1 खो लिरबाय नै गाहायाव मा दं 100 प्लास 20 बेसे जायो 100 प्लास 20 120 x नि गाहायाव 100 प्लास 20 120 y नि गाहायावलाय माइनास 20 प्लास 100 100 निफ्राय 20 थांबा बेसे 80 y नि गाहायाव 80 नेक्स्ट 1 नि गाहायाव 1 प्लास 1 बेसे 2 नैबे एबार नेक्स्ट जों मा खालामसै ओरै लिरसै दानिया ओरै होननानै दानिया जों मा खालामगोन फार्स्टनि बोखाव खोन्दोजों लास्टनिजों समान लिर गेजेरनिजों लास्टनिजों समान लिर दानिया x बाय 120 इज इक्वल्स टू मा लिरगोन जों 1/2 आरो y बाय 80 इज इक्वल्स टू 1/2 नाय जों नायबाय मा x बाय 120 जो 1/2 जो समान लिरबाय x बाय 120 आरो 1/2 y बाय 80 जो 1/2 जो y बाय 80 जो 1/2 जो एबार नाय 2 जो 2 खौ रान बेसे मोनगोन 1 मोनगोन 2 जो 120 रानबा बेसे 60 2 जो 2 खौ रानबाथाय बेसे 1 2 जो 80 खौ रानबा बेसे 40 अब्लाथाय मा मोनगोन जोङो x थाबाय गाहायाव 60 गोजौआव 1 गाहायाव 1 खेंस्ला सानजाब x into 1 x 60 into 1 60 माबोरै खालामखो जोङो 2 जो 2 राननायाव 1 2 जो 120 राननायाव 60 गोजौआव 1 गाहायाव 1 थाबाय x आ गोजौआव 60 गाहायाव x into 1 x 60 into 1 60 थिग बिदिनो जोंबो मा थाखो गोजौआव y गाहायाव थाबाय 40 गोजौआव थागोन 1 गाहायाव थागोन 1 मा मोनगोन y into 1 y 40 into 1 40 बे जाहैबाय y into 1 y आरो 40 into 1 40 ओमफ्राय x आ 60 y आ 40 जाहैबाय दा जों इखो नैयाव लिरनोसै x माने मामोन y माने मामोन ना दा x मानेथ' मामोन जे a निफ्राय जागायनाय गारिनि गोख्रैथिमोन बेनिखायनो a बिन्दोनिफ्राय ना a निफ्राय जागायनाय गारिनि गोख्रैथि मा लादोंमोन जों x लादोंमोन ना इखो x आरो x नि माना बेसे 60 नालाय 60 किलोमीटर पर आवर थामहिनबा घन्टासेयाव बेसे 60 किलोमीटर पर आवर खारदो आरो a निफ्राय जागायनाय आरो b निफ्राय जागायनाय आरो b निफ्राय जागायनाय आरो b निफ्राय जागायनाय गारिनि गोख्रैथि माने मा y आरो ना y आ बेसे ओंखारदो y आ 40 किलोमीटर पर आवर बे जाबाय बेनि फिननाय ओमफ्राय जोंहा गासैबो फिननायानो ओंखारजोब्बाय a निफ्राय जागायनाय गारिनि गोख्रैथिया बेसे 60 किलोमीटर पर आवर आरो थिग बिदिनो b निफ्राय जागायनाय गारिनि गोख्रैथिया बेसे 40 किलोमीटर पर आवर बे आरो अब्लानिया जोंहा नैबे 4 नाम्बारनि रमान नाम्बार 4 आ जोबलांबाय आरो बे जोबनायजों लोगोसे आं गासैखौबो साबायखर बावना दिनैनि थाखोखौ बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों।